नैबे घन्टा दङ जों हाबजेननाय खुलुमबाय गासै आंनि मदाराम अफिसियेल चेनेल नायगिरिफोरनिसिम गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय हामलायनाय जासिहरग्रोबाय आरो लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै बे रबिबार दिनाव एबा देवबार दिनाव आं दा दंफैयो गगामुख जानाखि श्री संकट मोसन हनुमान मन्दिर एबा आं दा दंफैयो नैबे गगामुखनि हनुमान मन्दिर खाथियाव एबा हनुमान मन्दिर सिङाव नोंथांमोना नायनो हागोन मा दं बे सिङाव आं देखायनो लादो आरो नायनो हागोन आं नोंसोरखौ देखायगोन बेयाव मा नुयो आं बेखौ देखायलांबाय थागोन नोंसोरनो नायलांबाय था बोरै आंबो हाबफेराखैमोन दिनै फार्स्ट हाबनाय एबा गिबि खेब हाबदेरनाय नोंथांमोना नायनो हागोन बोरै बे नायनो हागोन आं देखायलांनि नोंसोरनो बे मन्दिरा सोरनि मुङै दङ नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव नायदो लांबाय था नुनो मोनगोन आंजों लोगोआव सोर दङ आंजों फंबाय दं दिनै सासे दिनै दा फंबाय दं आंजों लोगोसे महेश बसुमतारी जा फंबाय बिथांना दिनै माबा दङ थार्ड ग्रेडनि एग्जाम दं बेयाव फैनायलाय जों दा भिडिअ फिसा लादो बेयाव नायलांबाय थानो हागोन नैबे फंबाया बिराद बरियानोलाय नैबे बेयाव हाबनायनि सिगां आथिं सुनो थाखाय नै दानपत्र दङ बेयाव नै जिङाव दंजोबो नायनो हागोन नैबे बिखि दं गेटआव नै जोंहा आबौ दं आरो लोगोसे नैखिजाय आथिं सुयो नामा नोंथांमोना नायनो हागोन नैबे बेखिजाय आथिं सुयो आखाइ आथिं सुयोनो बेखिजाय ओमफ्राय बेनिफ्राय आं देखायलांनि मन्दिर सिङाव मा दङ नोंथांमोना नायलांबाय था नैबे नायलांबाय था नै आं हाबना नायनि गेटआव मा दं सिङाव हाबग्रा नायनोसै मा दङ नोंसोरो नायलांबाय था आं नै गाखोदो दा नोंसोरो मा दं गैया नुनो मोनगोन रं दाफ्लांबाय आङो नायनो हागोन सिङाव मा दं आं देखायजोबनो नाजानि नोंसोरनो नैबे आं हाबबाय सिङाव नैबे घन्टा दङ जों हाबजेननाय बेयो जों फार्स्ट प्रथम गेटआवनो दङ नैबे बेबो श्रीमद रामदेवजी महाराज बियो लोगोसे नायदो बिथांमोना आरो बिखै दङ आफा शिबनि मन्दिर एबा आफा शिबनि लिंग नैबे नाय बिराद मोजां साजायदो नोंथांमोना नाय बेयाव दंफांजों साजायनाय बे बुस्थुआ आं मन्दिरखौ देखायनो लाग्रोनि नोंथांमोननो बेखौ नाय मानसिफोरा फैयो इयाव बे हनुमान मन्दिर बियो नैबे जाबाय राधा आरो कृष्णा बियो आरो नैयाव मा दं नायदो नैयाव दङ दुर्गा आइ बियो गिदिर मन्दिरा मोजां साफा क्लिन बिराद साफायानो नोंथांमोना नायनो हागोन सोरगिदिं ओंथियानो मा दं नै नोंसोर नाहरनो हागोन बेखै जेबो गैया आं बेखौसो देखायनो लानि नेक्स्ट नाय नोंथांमोना नायलांबाय था बेयाव मा दं आं देखायजोबनि दाथ' साथाम मोनथाम मन्दिर देखायबाय आरो देखायबावनि नोंथांमोननो नाय नैबे राम लक्ष्मण सीता नैबे मा मन्दिर दं नायदो ओमफ्राय नैबे जाबाय गणेश आफा इसोरनि गासै मोजां साजायनाय गोजा जायगाया
नुनो मोनगोन नायदो दंफांजों साजायनाय माखासे मोजां मोजां बुस्थुजों साजायनाय बान्दरबो गाखोना दं नैबे दंफांजों साजायनाय दंफां अरिजिनेल नङा माने इयाव दंफांनिफ्राय लानाय जेनेबा दंफां साजायनाय आरो इयो नैबे सायावबो गाखोना दं नैबे खियाबो नायदो बेबो दंफांजों लानाय बेयो नैबे नाय सायाव बे बुस्थुआ दंफांजों मोजां साजायनाय आरो दंफांजों नङा जेनेबा पाक्कानिनो खिन्थु दंफां बादि जाहाथे बेखौ साजायनाय बे नाय मोजांनो भिउखौ मोजां साफा नुयो बिराद समायना नायनो आरो लोगोसे फुजाबो खालामनो मोजाङानो जायनाखि फुजा खालामनो सानो बिदि भिउ बेनि जिंनिफ्राय नै बेरा नुहुरो फंबाया बेयाव दङ गाहायखै नाहरनो हायो नै मा दं बिनिफ्राय मा नुहुरो नायदो जों गासै भिउआ बिदि नुहुरो जोंना लोगोसे बे मन्दिरनि गासै नै भिउखौ नायदो नोंसोरो नोंथांमोना नै इखिजाबो दङ मोनसे पिक्सार इयाव लिरनाय दङ हरे राम हरे राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे मोजां बेयाव नोंथांमोना नायबाय जानांगौ आरो नुनानै गोजोननाय एबा मोजां मोनदो मोनाखै आंथ' बुंनो हाला दा खिन्थु मोजाङानो आं बेयाव गोजोननाय मोनदों बे मन्दिराव हाबनानै दिनै जानाखि फंबायनि एग्जामाव फैनानै जोङो इयाव दसे सम जोङो एडभान्स सफैनायलाय बेयाव जों दसे हाबनो होननानै हाबनानै फुजा खालामबाय जों फंबायजों आंदो लोगोसे नैबे इक्सियाबो दंबावो आं नै नायस'नाखैमोन दङ नै बेयाव गासैनिबो मोनसे मोनसे पिक्सार होना दोनदों मोजां मोजांनो जाहाथे नुजोबनो हानाय नायजोबनो हानाय बायसा नैबे इक्सियाबो होनाय दङ बहुदानो दङ जाहाथे नोंथांमोना नायबाय जानांगौ आरो नायदो मोजां सानैखौ गोजोन्थों नोंथांमोना नायबाय जानांगौ आरो नायनानै गोजोनबाय जानांगौ आरो आसा थायो गासै नायगिरिफोरनिसिम आं गोजोननाय जासिहरबाय आरो लोगोसे आंनि बे चेनेलखौ साबसक्राइब खालामोबा सोरबा साबसक्राइब खालामना हो होननानै बेल आइकन आरो दाबाय नाला जाहाथे गोदान गोदान भिडिअ मोजां मोजां लाबोनो हायो आङो नायदो लोगोफोर आं दा ओंखारबाय मन्दिरनिफ्राय नायदो नोंथांमोन आं नोंसोरनि सिगाङाव बुंदोंमोन सोरनि मुङै दं बे मन्दिरा नैदे आं देखायनो लादो नोंसोर मोजाङै नाय आं देखायगोन नैबेनो बेसोरनि मुङाव दङ